हेलौ लोगोफोर नै दा जों हरनि बेसेबां जाखोलै टाइमा खामानिनि थाखाय नै हेलौ आं मेनेजार बे ग्रुपनि हेलौ बहा थांगोन फंबाय गुवाहाटि ना हरनि दिनै जोङो जारनि खालामो दै जों बोरै मिथिबाय ना हेलौ र' देखो ये है दिगली पुखुरी यहाँ पे लिखा हुआ है गुवाहाटी आई लव गुवाहाटी इसे मायने दिगली पुखुरी आओ आओ नै बोरै बे लामाया आरोना फुरा सोरगिदिं नैबे फुख्रिनि सोरगिदिं ओरैबायदि समायना रमायना बिबार दोङो ना नोंसोर जिबनाव नुवाखै जानो हानाय आरोना नायलाय गाइसमोन आयौ ओइयौ नायलाय नोंसोरो माब्लाबाबो नुफेराखै जानो हानाय आरो नैफोर बिबारखौ नायलाय आयौ नै आयै ओइ मा बिबारलै बेनि नामा दे बुंनो हायोबा मा बिबार बेनि नामा नोंथांमोना मिथियोबा दे कमेन्टआव जरुर नोंसोर होथार बावथारनाङा आरोना बावबाथाय खिन्थु होथारनाङालै आयौ बे बिबारा जोब्बायलै बिनाव नै लामायालाय थिखांबाय नै बन्द' बनायजोब्बाय जेनेबा